आंखौ मुगैबाय नों सना। दिनै आंखौ मुगैलांबाय। मुगै सना मुगै। आं बायदि निखावरिखौ नों मुगैयाबोला सोरथो मुगैबावनो। बेसेबांबा मिजिं लानानै आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनदोंमोन। बावबाय नामा नों? नोंनोथ' बुंदोंमोन मोजां मोनलायनायाव धोनि गोरिबनि फारागथि थाया होननानै। नाथाय दिनै मानो आंखौ निखावरि जेबो गैजाया होननानै मानो नेवसिखो नों? आंनि मोजां मोननाया नोंनि थाखाय बेसेन गैया नामा? मा आंनि अननाय होनाया अननाय नङामोन नामा? मा निखावरिनि अननाया खम? धोनिनि अननाया गोबां जायो नामा? बुं सना बुं। नों मानो आंखौ निखावरि होननानै नेवसिलांखो?